बे समाव नोंथांमोनजों दान्दिसे सम रायज्लायनो होननानै एलबि स्ट्रिमिं होबाय। आसा खालामदों नोंथांमोना एलबि स्ट्रिमिंखौ दान्दिसे आंजों सम थाफानानै नायलांफागोन। स' बे समाव आङो कलेजनि स्टुडेन्टस इउनियननि जोंनि स' बेनि बडि रुमाव आङो बे समाव दंफैयो। जोंहा ब्रादारमोन दङ आरो फ्रेन्ड्सफोर दङ। स' बिथांमोनजों दंफैयो आङो बे समाव। अके दाथ' नटिफिकेसन थांथ'वाखैनो खोमा रावनावबो नटिफिकेसन थांथ'वाखैना मैथा थाङाखैना स्ल' जायोलै थाब थाङा 1 मिनिटसो नांगौ। अके क्रेजि बड' नंगौ नामा नोंथां? औ नंगौ नोंथां अननानै एलबि स्ट्रिमखौ लाइक होनानै होदोब्रा लोगो नोंथांमोन होननाय जासिगोन बे। खुलुमबाय क्रेजि बड' आरो लोगोसे बरायनानै लाबाय आंनि एलबि स्ट्रिमिंआव। स' लाइक होनानै हो आंनि एलबि स्ट्रिमिंखौ। माने दिनै इन्टारेस्ट जागोन आरोना एसे माने बेवहाय गोबां फाननि सुबुंफोर दंफायो नालाय लोगोसे। अके ओइ थाङाखैना दाबो नटिफिकेसना? सासेल' फैदो बोरैबा इउटुब नायफानायाव माबाथ' नों मिथिङाव थांनो थाखैसो होनदों आङो। खत्म डेटल' दोननांसिगोन जाना पड़ेगा तो डेटखौ बोखारनांसिगौ। डेटखौ गोजौआव लिरदो ओंखारो फैदो फेब्रुवारि। ओइ मिथिंगा मेथाइ रोजाबनोब्रा दोंसे दे रिलि मा 2025 नांबावगौ नामा बेखौनो खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय मोजां मोननायखौ नों अनजालिनिसिम बावहरग्रोनाय जाबाय। आंनि मुङा थुंग्रि बसुमतारी। आं नोंखौ बेसेबांबा गोबाव समनिफ्रायनो जेब्ला आं मोनसे सेकेन्ड इयाराव फरायबाय दङमोन बे समनिफ्रायनो नोजोर होबाय दङमोन बुंनो साननानै दिनैसो फोरमायनो लाबाय आं नोंनो। आसा खालामदों 12 साननि गेजेरावनो बे लाइजामनि फिननायखौ नोंथाङा हरगोन। कमेन्ट गोबां प्रब्लेम्सनि गेजेरावब्लाबो नों अनजालिनो लाइजामखौ लिरबाय। आसा खालामदों मोजाङै गोसो होनानै नायगोन आरो थाबैनो रिप्लाय हरगोन। ओमफ्राय नोंखौ हास्थायग्रा अनजालु थुंग्रि बसुमतारी नोंनि थाबैनो फिनखौ लुबैबाय। खालार 28/2/2025 शुक्रबार। हाय आदामोन सामारखौबो नाहरनांगोन नामा इयाव ओइ आदामोन मोसाफैदो मिथिंगानियालै जोंथायाव आदामोन मोसाफैदो सेंग्राफोरा सिख्लाफोर गासिथुयै मोसानांगौ। आदामोन नङाब्रा आदामोन सोंदां आदामोन नोंना सुरा बेलेग जादों। आदामोन आदानि आम्बानि नै जोंहा मस्ट पपुलार सिंगार नैबे बिथाङा मस्ट पपुलार सिंगार नयन बरगयारिजों एखेथार खनो दे बिथाङा। ओरैनोबो माबादोब्रा भाइरेल जादांगा सिगांखौ सोमावफ्लानानै नयनजों एखे होनलायनानै सिगांखौ नङा होमबा रावबो कमेन्ट हरा इदि स्रि नायबाय थायोब्लाथाय इन्टारेस्ट नाङा दे गाइसमोन। बुंनो साना गोसोनि खोथा गले गले जायो मानो
साथाम नायनो माथो हेन्डसाम लन्दाफोरा क्रेजि बय नोंगो नामा नोंथां मा ओइ नोंनि होननाय खोनायानो आं बेयो मा बुस्थु इयो फैसाया ना इउटुबाव नायब्रा इउटुब Evidence bibaलाय ha evidence biba evidence प्रुफ नों डाक्टरनि लाबोदों आंनाव मुलिनि रिसिभाल' दं मोनसेया जागोन इनो प्रेसक्रिपसननिया प्रिन्सिपालानो नोंखौ सिनायखायो हिन्दी एसे गाज्रि बुङाना नै माला दं मानि इखौ जिर'स खालामब्रा इखौ बिबाथाय स्कुटि ला मानिलै ha मानि एप्लिकेसन होनो थिनदों मानि नेक्स्टआव ha मानि क्लास 10 जानो एग्जामाव बे 10 जानायासो ना मोनसे गावबोनो मार बाबसो डिपार्टमेन्टाव मोजां मोजां प्रिन्सिपालनो होनो खोन्थादों आसोला माबाया लाइथां सारा मैया खोन्थादों आंनि गथ'दों मा दं बेन्डेड माने बेन्डेड जाने क्यों लोग प्यार करते हैं त्रूर थांसाय लेट्स गो जाने क्यों वो किसी पे मरते हैं ओ सजना जब से मिले ओ सजना जब से मिले बन गए सिलसिले ओ सजना जब से मिले ओ सजना जब से मिले बन गए सिलसिले ओ सुध बुध कोई है कोई मैंने खजान गवाई मैंने तुझको बसाया नजर में सावरे ओ सुध बुध कोई है कोई मैंने खजान गवाई मैंने कुछ कर में सावरे तेरी हंसी मेरी खुशी तू ही तो से देना जब से मिले तो से देना जब से मिले बन गए सिलसिले अपना नाम बदलो या तेरा नाम छुपा लो या छोड़ के सारी आग में बैराग उठा बस एक रहे मेरा काम इश्क मेरा काम इश्क मेरा काम इश्क मेरा नाम इश्क तेरा नाम इश्क मेरा नाम तेरा नाम मेरा नाम इश्क ये राग इश्क ए मलाल इश्क ये इश्क ये इश्क इश्क जानी जगह नहीं जानी नहीं धानी सा गमा गमा गा सा ये जानी जगह नहीं जानी नहीं धानी धानी सा गा मामा ये धानी सा नी धानी धा नी धा पा पा धा मा पा गा गा रे गा मा पा मा गा काली रात झकड़ू ए ठंडा चांद पकड़ू नहीं 20 taka Hah? दिन Thank you so much bro Mr. Chanju Simpatik, siapa
रुखनो रखनू तुझ संग बैर लगाया रहना मैं फिर अपने जैसा हो रहना मैं फिर अपने जैसा मेरा नाम इश्क तेरा नाम इश्क मेरा नाम इश्क तेरा नाम इश्क मेरा नाम इश्क तेरा नाम इश्क मेरा नाम तेरा नाम मेरा नाम इश्क ए लाल इश्क ये मलाल इश्क ये इश्क ये मेरे इश्क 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 Subscribe लोगोफोर बानानै दं इन्स्टाग्रामाव लादो भिडिअखौ इन्स्टाग्रामाव केन्सेल दा इखौ लाखिना सोनानांगौ मबाइला सोनानांगौ इदा माबा खालामना लाखिथ'दो दा इखौ लाखिदो हारसा सल' होनना दसे mengapa salah Live dengan enggak? লাহে আহা মনলৈ তুমি কৰে যে ৰূপহী কাখৰতে ৰয় জুমি চাও তো লগা খৰগৰে পৰি মোৰ খল মাখল আবনাৰ তুমি লগৰী দিয়া নামক মৰমৰ তুমি খবৰী মৰম কৰিম তোমাক হিয়া উজাৰি হুৱা না মোৰ জীৱনত আৰক্ষী তুমি টাৱাঙৰ নে লাডাখত কৰে যে ৰূপহী তুমি শ্বিলঙৰ নে মায়ঙত কৰে যে চেনেহী আঁকোৱালি লোৱা নামোৰে ৰৈ থাকিম তোমাৰ বাবে মায়ুৰে তো জীৱন তোমালে ঘৰ খাজিমে মই খাজিমে মোৰ সপোন সৰগৰ সাক্ষী হব তৰা জোনে আমাৰ কিবাহি মৰমত Beleg jangan ya. Komen ke mana kau? Ada seluruh ini dia. Nasa lo kena apa? Lagi gitu. Gambarkan dia yang sudah.
Hey, logoफोर drum. मनरे कल्पना माबायदि जाला? ini Ino. deh hodo Boरै जाला? minor मनरे oh yo wana एकदम बोरै? मिलाएको? Nah, Ino. beri panai baru kalau yang paling di mana aja Yan dulu. Kung nag-sip, milan lang ulit. Kung lo. Depo na ano dulu. nilai lang ganda na देरी रा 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 जे तू का हुआ ना oh ini पेट बन गया অভিনব মরমেরে বিয়াকুল কোরানা মনয় কল্পনাไม่เหลือโกนเดิมโกนAllah jibili Deh. Dua para satu mana? Nara nana. মনরে কল্পনা চেতু কাহুয়ানা মোর প্রেমরে থাপনা তুলকি হুয়ানা মোর মনরে কল্পনা চেতু কাহুয়ানা মোর প্রেমরে থাপনা তুলকি হুয়ানা অভিনব মরমেরে বিয়াকুল কোরানা মোর মনরে কল্পনা যেতু কাহুয়ানা মোর প্রেমরে থাপনা তুলকি হুয়ানা saya ini dah gini gini beri waktu lagi ini di orang solo kan berah Sayang dong kamu. ini kita jangan ini फाग्ला रिमुभ खालामनो हायिखायो आरो बेयाव नाय बेयाव सेनेलनि क्रिकेटखौनो फट' जाखायो जों मोनथाम सिगां फट' भिडिअफोराव खालामबोयो बाबु सेब जाबाय सं बाबु सेब जाबाय है Aku jangan kasih itu ini. Borobar. Ang masih kan mau keren liro, mau belum? Pesan.
कबे सवाल सारे गलत थे क्या